Praise. जोङो नायगोन बोसोन बिजाबनिफ्राय रायनायनि। बोसोन बिजाब होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिखायो, बोसोन बिजाबखौ सोर लिरदोंमोन? सोर लिरदोंमोन? सल'मन राजा, नङा होमबा? सल'मन राजाया बे बोसोनफोरखौ जोंनो लिरनानै गालांदों। जाय बोसोनखौ इसोरा सल'मननो होदों, जाय गियानखौ सल'मननो होदों, मानोना सल'मना इसोरनाव मा बिदोंमोन? गियानखौ बिदोंमोन। सम्पति बियो बियाखैमोन, गियानखौल' बिदों। मानो होनना बुंब्ला, नोङो जे आंखौ उन्दै समाव राजा फसंबाय, आं बे राजा जानानै हो बे नोंनि राजखौ माबोरै सासन खालामगोन? आङो थांनो फैनोबो उदाया रोङा, ओंखायनो आंनो गियान नांगौ होननानै बिनायाव इसोरा बेनो जथेस्थ' गियानखौ होदों। आरो बे गियानखौ मोननानै बियो एखे रायजोखौ मोजां सासन खालामदों। आरो सासन खालामनायनि गेजेरजों गावनि फोरजाफोरनो लागै बियो मा बे बोसोनफोरखौ लिरनानै गालांदों। बे बोसोन बिजाबा, उपदेश बिजाबा सल'मननि लिरनाय रावफोर गोजा, इसोरनि गियानजों लिरनायनि रावफोर गोजा। Praise the Lord. बेनिखायनो जोङो फरायनि बोसोन बिजाबनि 25नि 28। बाहाय बुंदों, जायहा गावनि रागखौ हमथानो हाया, बियो गोरलैयै आक्रमन खालामजानो हानाय हो गर दुंखुनै आश्रय गैयै नोगोर बादिनो, गर दुंखुनै आश्रय गैयै नोगोर बादि। गर दुंखुनाय होनना बुंब्ला जोङो बारिफ्राव मा खालामनानै लायो? सक बेरा होनानै लायो ना। सक बेरा होयोब्ला मा दाउ अमाफ्रा न'फ्राव हाबलाबायनो हाया, होथेनाय थाबाय नालाय हो। आरो गुबुन मानसिफ्राबो हाबलाबायनो उसुबिदा जायो, मानो होनब्ला गेट फांथेनाय थानायखाय। नांगौब्ला मा खालामफैनांगौ? बियो गाबज्रि फैनांगौ जायो, नंगौ ना? ओमफ्रायसो बियो हाबनो हायो। खिन्थु जायहा राग गोसा, रागखौ हमथानो हाया, बियो गोरलैयै आक्रमन खालामजानो हानाय हो, आक्रमन खालामजागोन। बिनाव गुर दुंखुनाय दुंखुनै आसुय गैयै बेबायदि मोनसे नोगोर बायदि जागोन होनना बुङो। ओंखायनो बियो गावनि साननायखौ हमथानो हायियाव, जि साननायाव सैथाना बोलो मोनो, बे सैथानि बोलो मोननायाव बियो बे खामानिखौ मावहैनो गोनां जायो। सैथानानो मानसिखौ सिथारनो हायो, सैथाना मानसिखौ खिसिम खिसिम खामानि मावनो हायो, फाब खामानिबो मावनो हागौ, जौ फाग्लाबो खालामनो हागौ, ड्राग्स फाग्लाबो जाहोनो हागौ, थास गेलेग्रा हो जुवादारबो खालामनो हागौ। सोर खालामनो हागौ? सैथाना खालामनो हागौ। दा बे थास गेलेनायनिफ्राय गावखौ हमथानो थाखाय जों मा खालामनांगौ? इसोरनि बोर नांगौ। इसोरनि बोर थाब्लासो जोङो बे थासखौ गेलेनाया मोजां नङा, बाव गेलेयोब्ला फैसा थाखा खहा जायो नो, सानसेयाबो मोननो हागौ, खिन्थु बांसिना थाङो, बेखौ जों बुजिनो हायो। ओरैबायदि थास गेलेग्रा थायो, ओरैबायदि जुवा गेलेग्रा थायो जे थास जुवा गेलेनानैनो न'खर खांग्रा थायो। थायोना थाया? थायो। खिन्थु सानसेबा मोननाय, सानसेबा मोननाय, बेयाव मा जायो? खहाया बांसिन जायो, खहाया बांसिन जायो हो। जेब्ला मोनसे मेला जागोन, मेला होननानै बुङोब्ला जों बयबो मिथियो माबि बहाय किसिम किसिम रंजानाय बाजानाय, मोसानाय मुसुरनाय ना, निसा बुस्थु गेलेनाय ना, बेफोराव गोदोनानै थानायानो मेला। बे मेलायाव ओरैबायदि मानसि थांगोन जेन' माबा मोनसे गोथै बुस्थु दङ, गोथै बुस्थु दङ। बे गोथै बुस्थुखौ जानो थाखाय सिगुना जेरै बेंफब फैयो, बाग्लोबहैयो, बेबायदि मानसिया बाग्लोबफैगोन बबावहाय? मेलायावहाय। मानो थाङो मेलायावहाय ना? मानो थाङो? गावखौ देखायहैनोबो थांबाय, खेला गेलेहैनोबो थांबाय ना, किसिम किसिम जुवा गेलेगोन, किसिम किसिम थास गेलेगोन, किसिम किसिम मोसानाय फांसन नायगोन, फैसा गारस्रावगोन। फांसनखौथ' ओरैनो नुवा ना, फैसा होआब्ला नुखाया, एखेबारे गारस्रावगोन। सोरबा राजकुमारिफ्रा मोजांल' मोसाबावदो, एक्ट्रिसफ्रा ना, फैसाथ' दंखायो नालाय, गांलाब गांलाब उराय हरगोन बबेहाय? फांसनफ्राव। खिन्थु बहाय जुदि नोङो हमथानानै थानो हायोमोनब्ला, थाङालासे थायोमोनब्ला, नोंनि फैसाया गलांनाय नङा, गलांनाय नङामोन हो, थासबो गेलेहैनाय नङामोन, जौबो लोंहैनाय नङामोन हो। निसा बुस्थुजों नोङो गोजानाव थागौमोन। मानो नोंहा हमथानाय दंनायमोनब्ला नांदों। दा बेनिखायनो जोंखौ बाहाय ओरैबायदि बुंबाय बोसोन बिजाबाव 25नि 28आवहाय, जायहा गावनि रागाखौ हमथानो हाया, बियो गोरलैयै आक्रमन खालामजानो हानाय गरदुंखौनै आस्रय गैयै नोगोर बादिनो, माने आस्रयानो गैया, जिरायथ'नो थाखाय बेहा जायगायानो गैयि बायदि जागोन। दा मानो होनना बुंब्ला बोसोना ओरैबायदि बुंदों, नोंसोरनो इसोरा हमथानो हानाय बोलोखौ होबाय ना, नोंसोरनो इसोरा गिनायनि जिउखौ होआखै, नाथाय गुरै जानाय, अननाय, सैसोनायखौ होदों होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। जों फरायनि दे, टिमथि, 2 टिमथि 1:27, 1:7, 2 टिमथिखौ फरायगोन 1नि 7फोरावहाय, 2 टिमथिनि 1नि 7आव बेबायदि बुंदों, मानोना इसोरा जोंनो गिनायनि जिउखौ होआखै, नाथाय बोलोनि आरो अननायनि आरो बर गोनां जानायनि जिउखौसो नांगौ। Praise the Lord. Hallelujah. जोङो दिनै बे जिउखौसो नांगौ, जायानाखि दिनै मानो हमथानो हानाय बोलो, अननो हानाय बोलो नो, गिनो रोङै बोलो नो, बे बोलोखौसो जोङो बियो जोंनो होदों, बर गोनां हो, बेखौसो जोंनो होदों होनना बुंदों। दा बेनिखायनो बे बोलोखौ जों लानानै जोङो थाबायनांगौब्ला, थाबायोब्ला, बे बोलोखौ लानानै इसोरखौ मोजां खुलुमोब्ला जोङो जिउ सिरि मोनैनि मानियानो गैया, जिउ सिरि मोनगोन। हालेलुया। अ इसोरा बिदि बुंदों, इसोरा ओरैबायदि बुंदों ना, बे बाथ्राया जोंनियाव थागोन। बे बाथ्राखौ जोंनाव लानांगौब्ला मा गोसोआव लानांगौब्ला मा खालामनांगोन? इसोरखौ जों ध्यान खालामनांगोन। बोथोरा ओरैबायदि बोथोर जाबोनो लागै हमगासिनो दङ, माब्लाबा समाव बाइबेलखौबो लानो मोननाय नङैबो जानो हागौ, नंगौ ना? बाइबेल दांनो मोनैबो जानो हागौ हो। बे समाव नों मा खालामगोन? सुवाब लांगोन ना, सुवाबगोन ना सुवाबा? सुवाब लांगोन। ओंखायनो बे सुवाबनायनि आगोलनो दानो दिनैनो इसोरनि रावखौ जोङो दिनै गोसोआव जुदि लायोब्ला, इसोरनि रावखौ जोङो दिनै ना अन्तराव दोनोब्ला, प्रार्थनानि गेजेरजों बुजिनो हायैखौ बुजिनो हानायनि बोलो बिनानै जुदि दिनै लायोब्ला, इसोरा बुजिनो हायैखौ बुजिनो हानाय बोलोखौ बियो जोंनो होयो। बाइबेला बुंदों, जेरमिया 33:3खौ फरायनि ना, जेरमियानि 33:3आव बेबायदि मोनसे ओरैबायदि मोजां बोसोन होदों, जायखौ जोङो बुजिनो हाया, बेखौ जोङो फरायनानै जुदि बुजिनो थाखाय इसोराव ध्यान खालामोब्ला, इसोराव बियोब्ला, बे इसोरा जोङो बुजिनो हानायनि बोलोखौ बियो जोंनो होगोन आरो बियो जोंखौ दैदेनगोन, बियो जोंनो फोरोंगोन ना। बाय बुंदों 33:3आवहाय, नोङो आंनियाव आर'ज खालाम, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन होनना बुंदों। महान आरो थाखोमानाय बिसय, जों जायखौ साज्रां फरायब्ला जेबो बुजिया, बुजिसे? बुजिया। बुजिया, साज्रांज्रां फरायब्ला जेबो बुजिया। खिन्थु जों जेब्ला ध्यान खालामगोन, बे बाथ्राजों मा फोरमायदों बेखौ जों जेब्ला इसोरनाव सोंगोन, इसोरा जोंनो खोन्थागोन, खोन्थागोन। बाय बुंबाय, नोङो आंनियाव आर'ज खालाम, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोननो। जों जेब्ला गाबज्रिगोन, इसोरा सेंगोन नो, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन, नोङो दासिम जेखौ मिथियाखै। Praise the Lord. अर्थात जों दासिम जेखौ मिथियाखै, बेखौ जों इसोराव सोङोब्ला इसोरा निस्सय खोन्थागोन कि खोन्थागोन। Praise the Lord. Hallelujah. खोन्थागोन कि खोन्थागोन, खोन्थायै माने गैया हा। इसोरा हो जोंखौ फांफा फांफा बिफां बानायदों, अर्थात जों इसोरनि फांफा फांफा समायना बिफां। खिन्थु बे जोंनि समायना बिफांनि गेजेराव इसोरा हामजानायखौ मोननो थाखाय जेब्लायबो हाबिलास दङ हो। बे बिफांनि फिथाइखौ बियो जानो जेब्लायबो थाम थिम जानानै दङ। जेब्ला बियो जानो थाखाय खाथियाव फैगोन, नायफैगोन, जुदि बिफांनि फिथाइया जुदि गैयाब्ला मा खालामगोन? दानफायगोन, सावहोगोन बियो ना, सावहोगोन। ओंखायनो जोङो फांफा बिफां जुदि जाबायब्ला, जुदि रानज्रबहां जादोंब्ला, बे रानज्रबहां जानायनि थाखाय। इसोरनाव जों बोलो नांगौ, इसोरनाव जों बिना लानांगौ। इसोर, आङो दिनै फोथायनायाव दुरबल जाफिनबाय, इसोर नोंनि बोलोखौ आंनो नांफिनगौ। इसोर, आं बाइबेलखौ फरायनो सम दिहुननो हाया हाया जाबाय, आं सम दिहुननो थाखाय नों आंनो मदद खालामना जुदि जों आर'ज खालामोब्ला सम होयै मानि गैया ना। सानाव जोंहा सम गैया बयबो, मानोना जों मावनानै जाग्रा ना। हालेवाब्लानो जोंहा ओंखाम गैया, बहाबा थांनानै बायलाय फानलाय खालामाबा ओंखाम गैया, बहाबा थांनानै साख्रि मावग्राया साख्रि मावहैयाब्ला ओंखामानो गैया ना। गभमेन्टनि मावग्राया गभमेन्टजों खाबथाजानाय, मोदोमनि मावनायाव हाल खदालाव मावनायाव हाल खदालजों बियो नांथाब जानाय ना। बबे समाव बियो बाइबेल ध्यान खालामगोन? सम मोना। मोनगोन जे सम मोना, खिन्थु जा एसे सम मोनो दान्दिसे जिरायनायावनो जुदि इसोरनाव एसे ध्यान खालामनानै, इसोर आङो दिनै गोबां मेंदों, मावनानै ख्रुब ख्रुब मावनानै मेंदों, अब्लाबो आंनो नोंनि बाइबेलखौ ध्यान खालामनो थाखाय आंनो समखौ एसे खाबु होनानै बिब्ला आर'ज खालामब्ला दान्दिसे दसे फरायनो हागोन, फरायनो हागोन। आरो फरायनाय जेखौ बुजियाखै बेखौ आर'ज खालामदो, इसोरा बेखौ खोन्थागोन। माबोरै खोन्थागोन? बियो नोंनो सिमाङाव खोन्थानोबो हागौ, सिमाङाव खोन्थानोबो हागौ, बा सोरनिबा दारै प्रफेसिजों बियो खोन्थागोन, सोरनिबा दारै भिजनजों खोन्थागोन। बियो खोन्थागोन खि खोन्थागोन, बियो फोरोंगोन खि फोरोंगोन। Praise the Lord. Hallelujah. जेब्लानाखि प्रार्थना खालामनानै उन्दुनायाव फांनै बिफां स्रें दानफाय जादों, बे सिमांखौ नुदों हो। बे सिमांखौ नुनानै गिर्जायाव खोन्थाबाय जोंनि हिनजावफ्रा, आङो फांनै दंफां दानफाय जानाय नुदों हो, मा जागोन मिथिया, इसोरनाव प्रार्थना खालाम होननानै गिर्जायाव खावलायदों। जेब्ला गिर्जायाव खावलायबाय, आर'ज खालामबाय, नोंनि इচ্ছाबो जाथोंसै, जोंनि साननाय बायदि नङा। Praise the Lord. Hallelujah. जेब्ला आर'ज खालामदों, आर'ज खालामनायनि माखासे साननि उनावनो जोंनि मन्दलनिफ्राय सानै बेक्तिया रुंसारि जालांबाय। फांनै दंफां दानफायनाय माने सानै बेक्तिया रुंसारि जालांबाय। Praise the Lord. Hallelujah. माबोरै रुंसारि जाखो? गुबुननि आखाइजों बिसोर मा जाबाय? दानफाय जानायनि समान सिथार जादों। इसोरा खोन्थाखादों बिदि जागोन, खिन्थु प्रार्थना खालामदोंमोन, खिन्थु इसोरनि इচ্ছা, इसोरा गावनि इচ্ছाखौ बे मिथिखायोखाय ना लाखिनो हायाखै, बिसोरो मालायनि आखाइयाव जिउ खोमानांगौ जाहैदों। Praise the Lord. दा Hallelujah. बेनिखायनो बेफोरनिफ्राय जों मा खालामनांगौ? हमथानो हानाय बोलोखौ जों इसोरनाव बिना लानांगौ। हो, दिनै इसोर मिथियैफ्रानो मा खालामो? न'खराव फुंनि समाव खामानि मावनायाव आखाइ नाखोबोनानै थोरसि गलाफ्रा हायावल' गोग्लै बुंखागोन बियो, नै आमोखा, आं बोरैबा मोनदों, मानोना आंनि आखाइनिफ्राय माबा मोनसे गोलैलांबाय, नों जेरावबो दाथांसै नामा होननानै बुङो न'खर महिलाफ्रा गारजेनफोरखौ ना। बुंना बुङा? बुङो। बुङो, आन्दाज मोनो बोरैबा, खुनु गोलैफेरा, खिन्थु बोरैबा गोग्लैबाय, आसलि बिसिबो गोग्लैनो हागौ, खिन्थु बेहा फोथायनायाव बहाय दङ माबा मोनसे जागोनदां न'खरनि मालिका, ओंखायनो दाथांसै नामा होननानै बुंगोन। खिन्थु बे उरसोमनानै थाङोब्ला खैफोदा जामारहैयोब्ला बायसान्स नंमारगौमोन, आं बादा होखाथारदोंमोन, आखाइनिफ्रायनो गिलासा गोग्लैखादोंमोन ना, बिदि बुङो ना। दा बेनिखायनो दिनै इसोराव सोनारग्राया, इसोराव भरसा खालामग्राया, इसोराव प्रार्थना खालामनानै जेब्ला ओंखारनो नागिरो, गोसोआ रेजें मोनब्ला ओंखारदो, गोसोआ गिलिर मोनब्ला थादो, बास बेनो। जुदि नोङो गोसोआव सुखुवा मोनदोंब्ला दाथांखासैबो। Praise the Lord. माबा मोनसे जाहैनो हागौ, सैथाना खामानि मावनो हागौ बे समाव ना, सैथाना खामानि मावो, मानोना इसोरनि आखान्थिमोन नालाय, सैथाना इसोरनि आखान्थिमोन, ओंखायनो बियो मिथियो, सैथाना मिथियो। दा बे सैथानजों जुजिनांगौआ जोंहा मा नांगौ? इसोरनि आगजु नांगौ। बे इसोरनि आगजु नङाब्ला जों माबोरै सैथानजों जुजिनो हो? आरो माबोरै जोङो बे सैथाननिफ्राय हो बोलो फोराननानै फेजेननो हानो जुदि जोंहा बोलो गैयाब्ला? ओंखायनो हमथानो हानाय बोलोखौ जों इसोरनाव लानांगौ, आरो जोङो बे सैथानखौ फेजेननो हानाय बोलोखौबो जों इसोरनिफ्राय लानांगौ। मानोना बाइबेला बुंदों ना, बाइबेला बुंदों, जोङो फरायनि एफेसियासनि 6नि। ना 10निफ्राय फरायलांब्ला जों मोननो हायो। एफेसिया 6नि 10निफ्रायनो फरायलांगोन ना। जोबनायाव नोंसोरो फोरबुनायाव आरो बिनियाव खौसे जानानै गावखौ जर गोरा खालाम आरो बिनि बोलोजों बोलोगोरा जा। नोंसोरो इसोरनि दावहा नांनायनि गानफबनायखौ गान, अब्लासो नोंसोरो मोदायनि इनाय खायदानि जेङा गसंथानो हागोन। मानोना नोंसोरनि दावहा नांनाया मानसिजों नङा, नाथाय बेंनायफोरजों, बोलोफोरजों, बे खोमसि संसारनि बिगोमाफोरजों, सोरगोनि गाज्रि जिउफोरजोंसो नांदों। Praise the Lord. Hallelujah. जोंनि दावहाया मानसिजों नङा। जों बिदा फंबाय जे बयबो ना, जाथिया गुबुन जानो हागौ, जों दादा भाइ बयबो ना। ओंखायनो जोंनि दावहा नांनांगौआ मा होनो? गाज्रि जिउ। गाज्रि जिउ होनना बुंब्ला जाय सैतान, जाय सैतान, बे सैताननि गाज्रि जिउजोंसो जों दावहा नांनो गोनां जायो, नारा नाथा जुजिनो गोनां जायो। हा गाज्रि जिउआ माब्रै हाबनो बोलो मोनो? माब्रै हाबनो बोलो मोनो? जेब्ला नोंनि फोथायनाया दुरबल जायो, प्रार्थना गैया जालाङो ना, बेयाव हाबनो बोलो मोनो। आरो नोङो सोरखौबा राग जोंनानै जुदि खेबसे बुफ्लांबायबा, बेयाव सैताना थाब बाहागो लाफाबाय। बुना होबाव साला, बुना होबाव सानखांहोगोन नोंनो सैताना। आरो नों बुबाय थाबाय, बुबाय थाबाय, नोंहा मा जालांबाय? बोलोआ रालांबाय। सैतानानो बोलोगोरा सक्ति होलांबाय ना। सासे बेक्तिया ओरैबायदि जाबाय, ओरैबायदि जाबाय, बियो इसोरनि बोलो लानो थाखाय मा खालामदोंमोन? इसोरनाव आर'ज खालामदोंमोन। खिन्थु बे इसोरनाव आर'ज खालामनाय समावनो सैताना ओरैबायदि साबख'दों, बे बेक्तिखौ ज्राम नाख्लायबाय। सैताना नाख्लायबाय। जै नाख्लायबाय, मानसियाथ' ओरैसो जाबाय, सैताना हाबबायबो नै। बिदिबो इसोरनि बोलोखौसो बिदोंमोन, खिन्थु सैताननि आत्मायासो फैनानै नाख्लायफैबाय। ओमफ्राय बे सैताननि आत्मायानो बेखौ दखल खालामबाय, दखल खालामबाय हो। बियो मा खालामबाय? बाइबेल बिराद फरायग्रा मानसियानो बाइबेलखौ बिसिग्रा जाबाय, बाइबेलखौ गारहरलाबायग्रा जाबाय। सैला बियो, मानो? सैताननि आत्मा हाबाय नालाय सैला। दा बेफोरबायदि जायोब्ला जों मा खालामनांगौ? गोख्रैनो बे गथ'नि थाखाय मा खालामनांगौ? सैतान होखारना होनांगौ। Praise the Lord. हो। Hallelujah. सैतानखौ होखारना होनांगौ, मानोना जोंहा सैतान होखारनो एक्टियार दङ। Praise the Lord. Hallelujah. गाख्रेबनो जोंहा एक्टियार दङ। जिसुआ जोंनो बोलोखौ होखादों ना, बोलोखौ होखादों। बिनि बोलोजों जों बे सैतानखौ गाख्रेबनो थाखाय जोंहा मोनथाय दङखाय जोङो गाख्रेबनो हायो। जोङो फरायनि जे लुकासनि लिरनाय 10 ना, लुकासनि 10नि 19आव बुंदों, नै आङो नोंसोरनो जिबौफोर आरो मोदाय खांख्राइफोरनि सायाव गानो बोलो होबाय आरो बिसोरनि बोलोमानिनि सायाव एक्टियार गोनां खालामबाय। बुङो मुंसेयाबो नोंसोरनि सायाव गाज्रि मावनो हाथारनाय नङा होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. ना, दिनै इसोरा जोंनो बोलो होदों। बे बोलोखौ जों लानांगौ, बे बोलोआ जोंनाव थानांगौ। बे बोलोआ जोंनाव थायोब्ला जोङो बे मोदायनि जिउखौ जों होखारनो हायो। Praise the Lord. दा बेनिखायनो जोंनि दावहा नांनांगौआ मा होनो? मोदायजों दावहा नांनांगौब्ला जोङो मा गानफबनायखौ गाननो नांगौ। गानफबनाय होनना बुंब्ला पबित्र आत्मानि बोलोखौ जों लानांगौ। जेरै आर्मिफ्रा मा खालामो? बुलेट प्रुफ गानो ना, मोदोमाव गानो ना गाना हो? गुलिया गावब्लाबो हाबैनि बिखायाव लहानि ड्रेस दंजोबखायो बिस्रा सोरखिया। खिन्थु बबावबा खर'फ्राव नांबा थैबाय आरो ना। खर'थ' गाननो हाया नालाय, मोदोमाव गानफबजोबनो हायो ना। सैतान आर्मिनो, सैतान आर्मि टिभियाव नुदों दा, रासिया इउक्रेननि गेजेराव जि दावहा जागासिनो दङ, सैतान बादि खानो दावहा नांग्राफ्रानो। नायदो, जोङो दिनै बे इसोरनि बोलोजोंसो जोङो बे सैताननि गाज्रि जिउखौ फेजेननो हायो। नङाब्ला सैताना जोंखौ नाख्रेबनो बोलो फोराबाय थायो, बोलो फोराबाय थायो। ओंखायनो जोङो मा खालामनांगौ? बे बोलोखौ लानांगौब्ला, मोननांगौब्ला, लानो थाखाय जोङो बोलो फोरानांगौब्ला इसोरनाव गावखौ गुरै खालामनांगौ, इसोरनाव गुरै खालामनांगौ ना। जोङो। जहननि बोसोन बिजाबनिनो सल्ल'नि 32खौ जों फरायबावनि। बाहाय बुंदों, बोलोगोरा जानायनिख्रुइ सैनानै थानाया साबसिन, नोगोरखौ सासन खालामनायनिख्रुइ गावखौनो हमथानानै थानाया गाहामसिन नांदों। Praise the Lord. Hallelujah. बायबा बुंबाय, हमथानाय बाथ्रा बुंफिनबाय, नङा होमबा? मायबा बुंखो, बोलोगोरा जानायनिख्रुइ सैनानै थानाया साबसिन। बोलोगोराया सोर जायो? जाया रागा खरा, जाया रागा दिन्थिनो हायो, बे बोलोगोरा जायो ना। ओमफ्राय गुरैफ्रा मा नांलालै, मा खालामो खालामथोंसै, गुरै जाना थागोन। खिन्थु लास्टआव सोर देरहागोन? रागा खराया ना बुरैया? गुरैया देरहागोन। Praise the Lord. Hallelujah. ए बुरैयासो देरहायो। रागा खराया हब्रलाबाय थादों बियो, हे लाब गैया। हे ओंखायनो बाय बुंबाय, नोगोरखौ सासन खालामनायनिख्रुइ गावखौनो हमथानानै थानाया गाहामसिन। नों मानो सासन खालामग्रा जालायनो नांगौबा नोङो साधारन जानानै थानाया साबसिन नांदों बायदि। Praise the Lord. सासन खालामग्राफ्रा ओरैबायदि टेनसनखा, ओरैबायदि टेनसन जायो, समयसा जायो। दिनैबो उमुख फोरला जादों, गाबोन उमुख फोरला जादों ना, समयसाया जोबा। बे रेकर्डखौबो खोनासंबाय थानो गोनां ना, ओरैबायदि खोनासंनो गोनां। सोरनिखौ बियो मा खोनासंसोबावनो, कन्ट्रल खालामनो हाया जायो। ओंखायनो बेबायदि सासन खालामनायाव थायालासेनो नोङो गुरै जानानै खोनासंग्रा जानानै ना, मावै दाङै जाग्रा जाना थानाया साबसिनबाव होननानै बाइबेला जोंनो फोरोंबाय। Praise the Lord. Hallelujah. बाहाय मा गावखौ हमथानाय बोलोआ दङ, गावखौ हमथानो हानाय बोलोआ दङ ना। दा बेनिखायनो बे हमथानो हानाय बोलोआबो इसोरनिफ्रायसो होनना बुंदों ना। जोङो गालाथिया बिजाबनि 5:22 बेखौ फरायनि। गालाथिया इफिसिया गालाथिया 5:22 बाय ओरैबायदि बुंदों, नाथाय जिउनि फिथाइया अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय, आयेना बेबायदिफोरनि सायाव नङा होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. आयेना बेबायदिफोरनि सायाव नङा, गाज्रिनि थाखाय नङा, खिन्थु गावखौ हमथानो हानाय, गावखौ सैसोनो हानाय आरो जेब्लायबो गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, मानसिफोरजों फोथायजाग्रा जानाय, बेबायदि जानायासो इसोरनि नंगुबै फिथाइखौ मोननाय होनना बुंदों। माने इसोरनि गोथार जिउनि फिथाइयानो बेनो। बियो अनग्रा जागोन, बियो गुरगुनाय जागोन, बियो गावखौ हमथाग्रा जागोन, गुबुनखौ बियो जेबो बुंनाय नङा, गुबुननि मुवाखौबो बियो लुबैनाय नङा। Praise the Lord. ना बेबायदि जायोब्लासो मा होनो इसोरनि बोलोजों दैदेनजानाय, इसोरनि जिउजों दैदेनजानाय होननानै जोङो हमना लानो हायो ना। खिन्थु इसोरनि बोर मोननानै जुदि नोङो गावखौ हमथानो हायाब्ला, रागा जोंनायखौ मानसिफोरनि सिगाङाव खोन्थायोब्ला, बियो माबे मुरखुनि खामानि, नोंखौ मुरखु होननानैसो मिथिगोन। मिथिना मिथिया ना? मिथियो। बुजायग्राफ्रा बुजायफैबाय, ओइ बिदि नङा, सिरि थादो, सिरि थादो, हब्राबाय थागोन बियो, हब्राबाय थागोन। मोजां मोनलांगोनसै बुजायफैग्राफ्रा? मोना। मोना। बियो गावखौ आदुवा दिन्थिना लानायसो जागोन होननानै जोङो बाइबेला मोजां बोसोन होदों दे हो। बेनिखायनो जोंनि गासै मा होनो थाबायनायफ्राव, रायनाय होननायफ्राव साबधान जानो गोनां, ओरैबायदि साबधान जानो गोनां। जोङो 2 पिटरनि 1:5, 6, 7खौ जों फरायब्ला मोनो। मा बुंदों फरायनि, 2 पिटर 1:5, 6, 7। 5, 6, 7, 1:5, 6, 7। बिनि थाखायनो नोंसोरो गोसो मानिखौ होनानै नोंसोरनि फोथायनायाव आब्रुक दिन्थि, आब्रुकआव मिथिनाय, मिथिनायाव गावखौ हमथानाय, गावखौ हमथानायाव गसंथानाय, गसंथानायाव इसोरखौ खुलुमनाय होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. बेबायदि जोङो दिनै दिन्थिनो नांगौ होनना बुंदों। बाय ओरैबायदि पइन्ट बुंबाय ना, मिथिनायाव गावखौ हमथानाय, नों जायखौ मिथियो ना, नोङो मिथिखागौ रोनाव थाङोब्ला रोनावहाय नों दावहा नांनांखागोन। ना? गथिखे आं रोनाव थाङा होननानै जुदि हमथाना थायोब्ला बियो बासाय जाबाय। मानसिफोरनि नांलायनायावबो आजिखालि मा थांदेर जाया ना, थांदेर जाया। नांगौबा थैलायथोंसो बुलायनानै दाथें दा थांदेर। नों थाङोब्ला थांग्राखौसो थाव हैगोन, दोखो दोखोसो बुना हरगोन बेंनानै बाराब्ला। बिदि दंना गैया? दङ। गुद्दा गुदि दादाबाय बुलायदों, बोखानो थांबाय नोङो, बोखानो थांग्राखौसो लोगो लानानै दाना बुना हरसै। बिदिबो मोजां जायगायाव थांब्ला गाज्रिसो जायो मानसिफोरजों ना, मानसिफोरजों बिदि ना गाज्रि गाज्रि जायो ना ना। मिथिनायाव गावखौ हमथानाय, नोङो मिथिखाबाय बिसोर नांलायदों, नांलायबाय थाथों, खिन्थु सोरबायाबा लायोबो, बुरखायोब्ला हामालै होननानै बादायहैयोब्ला लायोबो सोरबायाबा, सोरबायाबा लानाय नङा। ओरैबायदि अख्रा थायो, बे अख्रायानो लानो नागिरैयाव नोंखौ उल्था बुनानै हरो ना, बिदि बुना हरो ना बुंदों ना। गावखौ हमथानायाव गसंथानाय, गावखौ हमथानाय ना। मा माखौ हमथानो जोंलाय? रां लुबैनाय, रां लुबैनायाबो फापनि रोदा ना बायब्ला बुंदों ना ना। मोननो लुबैनानै जुदि एखेबारे हर सान नोङो मेगन मोदै खालामै खालामै एखेबारे नोङो मावख्रुबबाय, थाखा लुबैनाय नालाय थाखा नांथारगौ, दाना ग्रोम लोमजागारबाय। मानसिनि देहायाथ' मेगन मोदैजों बारा खालामनो माबा हायाना, लोमजाबाय नोङो सानसे, दाना नोङो थाखा खामायनो थांदोंमोन 200-300, लोमजानायाव खारबाय नोंहा 5-6 हाजार। जायो ना जाया? जायो, दा जाथों, खिन्थु जायो नोङो ना जायो। बेफोरावबो जोङो दिनै हमथानो नांगौ होननानै बुंदों बाइबेला। बे हमथानायाव गावखौ गसंथानाय आरो गसंथानायाव इसोरखौ खुलुमनाय। जायहा गसंथाबाय, सैसोनो हाजोबबाय, बियो इसोरखौ खुलुमनायाव बोलो गोरासिन जाबाय। Praise the Lord. बियो इसोरखौ खुलुमालासे थानाय नङा। ओइ दिनै गिर्जा हा थांनांगौ, न'खरनि मानसिखौ बुंगोन दिनै गिर्जा थांनांगौ, थु लोगो लागोन आरो ना, लोगो लागोन आरो खुलुमहैगोन हो। बेवहाय मा होनदों? गासै हमथानाया बेनाव थाजोब्बाय। इसोरखौ खुलुमनायाव बिदा फंबायखौ अननाय आरो बिदा फंबाय जाज्लायनानै अनज्लायग्रा, अनज्लायग्रानियावसो ना, बिदा फंबाय जाज्लायनानै अनलायनायावसो बाय सैसोनायाबो थालांफायो, गोजोननायाबो थालांफायो। दिनै पेटरा जोंनो बेबायदि बाथ्रा खोन्थादों ना। Praise the Lord. Hallelujah. दा बेनिखायनो जोङो बे इसोरखौ खुलुमनायाव जोङो दिनै ओरैबायदि मोजां जे बोसोना जोंनो होदों, बे बोसोन अनुजायै जोङो थाबायोब्ला जों हमथानो हायै जेबो मानि गैया, जों हमथानो हाग्रा जाथारगोन। इसोरा जों हमथानो बोलोखौ जोंनो होथारगोन। जों बोसोन बिजाबनि 18नि ना 21 फुटखौ जों फरायनि। बोसोन बिजाबनि 18:21आव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों, नोङो जेखौ रायलायगोन ना, जेखौ बुंगोन, बे बुंनायावनो दिनै मा होनो गोथाङैबो थानो हागौनो, थैनोबो हागौनो। जोङो फरायनो दे 21 पदआवहाय, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। बिनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगोन होनना बुंदों। मा बुंदों? नोङो जे रायो, जे बाथ्राखौ नोङो बुङो, बे बाथ्रा बुंनायाव बेनो नोंखौ फोथांनानैबो लाखिगोन एबा फोथैनोबो हागौ। बिनिखायनो नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगोन होनना बुंदों। जे बाथ्राखौ नोङो बुंगोन बेखौ नाजावथारनांगोन, अर्थात लाथारनांगोन, लाथारनांगोन। जुदिअ बुंहरबाय हो बाथ्राजों, आं उमुख दिनाव नोंसोरनाव थांगोन, खिन्थु थाङासै, अर्थात बे लाखिनो हायासै। नंगौना नङा? बाथ्रा फंसेनि थाखायनो नोङो इसोरनि हिसाब होनो नांगोन होननानै बाइबेला बुंदों ना बुङाखै? बुंदों। दा जोङो फरायनि दे, फरायब्ला स्रा जायो। माथाइनि 12 हो, जोंनि बाथ्राफोरनि थाखायनो जों इसोरनो हिसाब होनो नांगौनो। बाय बुंबाय माथाइनि 12नि 36, आं नोंसोरखौ होनो। रायथाइ उरायनाय बाथ्रा फंफ्रोमनिबो थाखाय मानसिफ्रा बिसानि दिनाव हिसाब हैनांगोन। मानोना नोंनि बाथ्राफोरजों नोङो धोरोमिया सानजागोन आरो नोंनि बाथ्राफोरजों नोङो दाय गोनां खालामजागोन, दाय गोनां सानजागोन। अब्ला जोंनि रायलायनायाबो, जोंनि बाथ्रा बुंनायाबो ओरैबायदि हुसियार, हमथा हमथा सानै सानैसो जों रायलायनो नांगौ ना। बबेबा बाथ्राखौ थब्र'दै बुंफ्लांगोनलै, मानसिफोरनि बिखाफ्राव हो नांहैगोन आरो बियो ओरैबायदि दुखु मोननानै थागोन, नोंजों मोखांबो नाया गन्थंबो नाया रायलायालासे थानोबो हागौ। बोसोर बोसोर बारलांबाबो नोंखौ नायनाय नङा। मानो नोंनि बाथ्राया बोरैबा बिस गोनां जाहैबाय, नंगौना नङा? ओंखायनो जोंनि बाथ्राफ्राबो हो फोथैनोबो हागौ, गोथाङै दोननोबो हागौ होननाय बाथ्राया बेनो ना। बेसेरा जेबो दाय गैया, मालाय मोजाङैसो मावना जादों, बेखौनो माबा मोनसे दाय बुंनानै बेखौ रायग्लिबाय थायोब्ला बे दुखु मोना नामा? दुखु मोनगोन हो, दुखु मोनगोन। गिर्जा हाबग्राब्लाबो बियो मा ओरैबायदि दुखु मोनगोन, आं गिर्जाखौनो नागारगोन होननानै थागोन बियो। अब्ला बेखौ आदबायाव बुथारनाय जादों ना, आदबायाव बुथार हरनाय जायो बेखौ। ओंखायनो जोंनि बाथ्राफ्राबो फोगोमनायावसो लाबोनांगौ आरो मोजाङावसो लाबोनांगौ, गोथाङै लाखिनोसो जों नाजानांगौ आरो। ओंखायनो जोंनि बाथ्राफ्रा सानै हयै बुंनायाव बिराद मोजां, साननांगौआ जानला मोनला बुंलाबायजाया। एखमबा ओरैबायदि जायो, बाथ्राखौ हरखाब खोनायोब्ला हरखाब रागा जोंखाङो। एखमब्ला समाव बे रागा जोंखांनायाव नोङो गोखा बुंबाथाय बेनो बिस गोनां जाहैसै मानसिनि गेजेराव ना। बेवहायनो बुथारनायनि समान, मानसिया गोथाङै थाथों खिन्थु आत्माखौ बुथारनायनि समान जायो नालाय, जेन' जों बेबायदि जाया। ओंखायनो जों बेफोरनिफ्राय मा जानांगौनो, हमथानो हानाय जोङो जानो नांगौ होननानै जोङो बाइबेला खोन्थादों ना, बाइबेला खोन्थादों। जोङो जाखबनि 1:19आव फरायबावनि। जाखबनि 1:19आव मा बुंदों? बाहाय ओरैबायदि बुंदों, मानसिया जोङो ओरैबायदि जायो, गावखौ हमथानो हास्लाबै जायो ना। जाखब 1:19आव मा बुंदों फरायदों। पेथरनि आगदाना जाखबा पेट्रलनि आथि। पेथरनि आगसि 1:19। बाहाय ओरैबायदि बुंबाय, औ आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर, नोंसोर बेखौ मिथिगौ, साफ्रोमबो खोनासंनो थाखाय गोख्रै, बुंनो थाखाय लासै, बोराबनायनि थाखाय लासै जाथों, बोराबनायनि थाखाय लासै जाथोंनो ना। जों बयबो मिथिखागौ होनना बुंदों, नङा होमबा? जों औ आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर, नोंसोरो बेखौ मिथिगौ, साफ्रोमबो खोनासंनो थाखाय गोख्रै जा, खोनासंनायाव गोख्रै जा, थाब थाब खोनासं हो, बुंनो थाखाय लासै, बुंनायावबा लासै बुं, गाद्रि होनायजों नङा, खाब्रांजों नङा, खोनासंबाय लासै बुं हो, लासै बुं होनना बुंदों ना। बोराबनायनि थाखाय लासै जाथों, बोराबनायाबो लासैबो जायो, माने दाद्रि होलाबायनायजों नङा, रागा थिं थिङाजों नङा। रागा थिं थिङाया ओरैबायदि मानसिफोर दंखायो, रागा थिं थिङा, रागियाल होनना बुङो बेखौ ना, रागियाल, रागा खरा, बेबायदि मानसिनि सिगाङाव बाथ्राखौ बारा बुंलाबायनाया मोजां नङा। मानो होनब्ला बियो सानस्लाबनो हाखाया, नों मोजां बुंब्लाबो सानस्लाबनो हायियाव बियो ओरैबायदि रागा जोंखांगोन बोरैबाबा, अबसे बाथ्राया मोजांसो बुंदों, बियो बुजिस्लाबनाय नङा, बेबायदि मानसिफोर थायो। ओंखायनो बेफोरनिफ्राय साबधान जानानै जोंखौ बाइबेला बुंदों। दा ओंखायनो खोनासंनायाव मोजां खोनासं गोख्रैनो, खिन्थु लासैनो लासै बुंफिन। बाइबेला ओरैबायदि मोनसे बोसोन होदों हो, हमथानायनि बिसय, माने सासे रागा खरा मानसिखौ नोङो बेखौ माबोरै रागा गुरुं खालामनो, माबोरै हागोन? खारखोमानानै ना मिनिनानै बुंनानै? खायसे मिनिनानै बुंब्ला जोंसिनोबो रागाया, खिन्थु खायसे मिनिफाफिनो ना। जोङो नायनि दे, बोसोन बिजाबाव ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदों बेखौहाय, बोसोन बिजाबाव ना। बोसोन बिजाबनि 15नि 1आव बुंदों, गुरैयै बुंफिननाया रागखौ जिमायहोयो, आदाय गोरायै बुंनाया फोजोंसिनो ना। सासेल' Haleluya. सासे मानसिया रागा जोंनानै बुंफैदोंब्ला बेखौ रागा जोंना दा बुंफिननांगौ बायदि लासै उत्तर हो, लासै उत्तर होब्ला बिनि रागा जोंनाया बहाबा उरायलाङो, गुरै जाफिनो। खिन्थु नों बे रागा जोंना बुंनायाव नों गोरा बुंफिनोब्ला बेबो बिरदावसिनसै आरो, माने अर जोंनायाव घि लुनानै होनाय बायदि जाहैसै नालाय। अर जोंना फैखादों रोहो रोहो, घिया लुसिनबाय, ब्लाव जोंसिनसै, ओरैबायदि रागा जोंसिनसै बियो अब्ला ना। बेबायदि दाख्लाम होननानै जोंखौ बाइबेला बादा होदों ना, बेबायदि दाख्लाम होनना बुंदों। दा बेनिखायनो जोङो बाइबेलफोराथ' मेरला दंथारो ना, होमब्लाबो जों एसे मोननैसोल' नायनानै दोनसै। जोङो फरायबावनि बोसोन बिजाबनि 29नि 11खौ जों नायबावनि। बोसोन बिजाबनिनो 29नि 11। मुरखुआ गावनि रागखौ सायावनो दिन्थियो, आन्थाय गियानि मानसिया सैनानै थायो आरो गावखौ हमथायो होनना बुंदों। गावखौ हमथायो। Praise the Lord. Haleluya. सोर हमथायो? जायहा गियानि, जायहा गियानजों सुफुं जानाय, साननो हानाय बोलो दङ जायहा, बेबायदि मानसिया बिदि हमथानो हायो होनना बुंदों। मुरखुआ गावनि रागखौ सायावनो दिन्थियो, ओरैबायदि सिखा सिबलाबायगोन, रागाखौ दिन्थिगोन मानसिफोरनि सिगाङाव, जेराव आंखौ गिना थांथोंलै होननायनि गिगोनसै। बिनि रागा जोंनायखौ सिखा सिबब्लाबो गिनाय नङा सोरबायाबा, हो मा खालाम खालाम होननानैबो गथायनानैबो होग्रा थागोन, हो।